बे समाव उदालगुरि जिल्ला दुलाय बाथौ गौथुमनि आवथायाव थानाय बरसला बियाब दुलाय बाथौ गौथुमनि गोथार थानसालि लुफुंनाय हाबाफारियाव दंफैयो कामद दैमारि आंनि केमेरा पार्सन पबन बर' बे समाव जिहेतुके बरसला बियाब दुलाय बाथौ गौथुमा गोथार थानसालि लुफुंबाय थानाय दिनै जोबोद मुखुब दङ आरो गासैबो हाबाफारिखौ जोङो रोखायै मिन्थिनो थाखाय बे समाव लुफुं आफादनि दैदेनगिरि बिथांमोना दङ बिथांमोननि गुबै सिनायथिखौ जों मिन्थिनो लुबैबाय गिबियावनो आदैनि सिनायथिखौ खुलुमबाय आंनि मुङा मुस्रि सुनिराम बर' बे लुफुं आफादनि गाहाय खुलुमबाय आंनि मुङा कनक चन्द्र बसुमतारी आरो लुफुं आफादनि आं भाइस प्रेसिडेन्ट खुलुमबाय आंनि मुङा नबिन दैमारि बरसला बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि लेङाइ आफादनि खुलुमबाय आंनि मुङा मुस्रि नबराम बर' आं बिसुं बिथांमोना जिहेतुके बरसला बियाब दुलाय बाथौ गौथुमनि गोथार थानसालि लुफुंबाय थानाय जादों बबे माने रांखान्थिनि बेबस्थानि गेजेरजों लुफुंनाय जादों नोंथांमोना बे रांखान्थि होनब्लाथ' जोंहा खुनु सरकारनि स्किम गैया बेवहाय जोंनि बरसला बियाब बाथौ गौथुमनि सिङाव थानाय जा बर' गामि 8 गामि बे गामिफोरनि माने कालेक्सनजों मावफुंनो सानदों बेवहाय जोंहा गामि आफादफोरनि गामिनि रायजोफोरनि बहुत अनसुंथाइ दङ जों बेखौनो लानानै जोंनि खावलायनाय दं बे थानसालियाथ' गोबां आगोलावनो जानांगौमोन नाथाय जोंनि जा थांनाय समफ्रा जा कर'ना भाइरासनि थाखाय थानांगौ नाथाय जों देग्लाय खोब जौगारैनो नांगासिनो दं आरो रायजोफोरनि हेफाजाबाव जों बे खामानिखौ दिनै 7 हालाय जितु जों बेखौ दिनै आराम्भ खालामबाय बेवहाय रायजोफोरा गाजा गोमजायै जोंखौ सहयोग खालामदों दा जों देग्लायनि गेजेरावनो दिहुननायनि हाबाफारिखौ सानदों बेनि थांखिया जाहैदों जोंहा फैबाय थानाय बरसला आन्चलिक बर' थुनलाइ आफाद बरसला आन्चलिक दख'रा बर' फरायसा आफाद आरो जोंहा उदालगुरि जिल्ला लाइमोन आफादनि जा 30थि बोसोरारि जथुम सावरायमेल बेनि जा सावरायमेल बेनि सिगां जों बे लुफुंनायखौ टारगेट खालामदों Kabarnya saya. Oh. Berapa kan dia